ধেমালি কৰি কথা কৈ থাকে এই ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত দৰিদ্ৰতাৰ ক্ষেত্ৰত অসম ভাৰতৰ 6 নম্বৰ আটাইতকৈ দুখীয়া ৰাজ্য। নাম্বাरखौ मानो ब्लक खालामनानै डिलिट खालामा मानो फन हरबाय थायो बेलाय ओमफ्राय मोना बेलासियाव नुनो मोनलायना होननानै फिसाला सानैखौ लानानै ब्लक एसेम्बलि हाउसनिफ्राय बाहेराव दैथायहरबाय उखिल गगৈ बिथांखौहाय नाथाय मानो आरो मानि थाखाय गावनो बिथाङाहाय खौरांनि गेजेरजों फोरमायदों। नोंथांमोना ससे भिडिअखौ होनांगोन, नोंथांमोना नायनानै लायोबा मिन्थिगोन। लोगोसे कनजिता बसुमतारी ससियेल मिडियायाव जाखांफुनाय सासे बर' आइजो, थिग बिथाङाहाय न' गारनानै गुबुन जायगायाव दङमोन। बिनिफ्राय बिथाङा नै दाखालि बावैसो न'आव फैफिनबाय। आरोबाव बिथांखौहाय खारनायनि मोनसे भिडिअ गावनिनो फिसायाहाय। नोंथांमोना भिडिअखौ नायना लानाय कमेन्टआव फोरमायहरनो हागोन नोंथांमोनाहाय मा बुंनो सानो। भिडिअखौ नायनानै लाग्रो। আজি মোক সদনৰ পৰা গোটেই দিনটোৰ কাৰণে বহিষ্কাৰ কৰিছে অধ্যক্ষ ডাঙৰীয়াই। কাৰণ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈ আছিলে যে অসম এনেকুৱা ভাল ৰাজ্য হৈ গৈছে যে আমি অৰুণোদয় দি দিয়াৰ কাৰণে অসমৰ মানে প্ৰভাৰ্টি ৰেট, মাল্টি ডাইমেনশ্যনেল প্ৰভাৰ্টি ৰেট আগৰ যিটো 36% আছিলে সেইটো 14%লৈ কমি গৈছে। মই তেতিয়া ক'লোঁ যে নীতি আয়োগে দেখুৱাইছে যে আজিৰ দিনটোত মাল্টি ডাইমেনশ্যনেল প্ৰভাৰ্টি ইণ্ডেক্সত অসম ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত আটাইতকৈ দুখীয়া 6 নম্বৰ ৰাজ্য হয়। 14% হয়। বিহাৰৰ আগতে 56% আছিলে, এইটো 25% হ'ল। কিন্তু আগতে যেনেকৈ অসম 6 নম্বৰত আছিলে, 5 নম্বৰত আছিলে, 3 নম্বৰত আছিলে, এনেকৈ দুখীয়া ৰাজ্য 7 নম্বৰত আছিলে, 9 নম্বৰত আছিলে, এতিয়াও অসম 6 নম্বৰতে আটাইতকৈ দুখীয়া ৰাজ্য। মাল্টি ডাইমেনশ্যনেল ইণ্ডেক্সৰ ক্ষেত্ৰত গোটেই ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত দৰিদ্ৰতাৰ ক্ষেত্ৰত অসম ভাৰতৰ 6 নম্বৰ আটাইতকৈ দুখীয়া ৰাজ্য। এই কথা কোৱাৰ কাৰণে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে ক'লে যে এখেতে যেতিয়ালৈকে ধেমালি কৰি কথা কৈ থাকে তেতিয়ালৈকে ক'বলৈ দিব লাগে, নহ'লে এখেতক বাহিৰ কৰি দিব লাগে। তেতিয়া অধ্যক্ষ ডাঙৰীয়াই মোক দিনটোৰ কাৰণে আজি বহিষ্কাৰ কৰিছে। আৰু মই লগে লগে এনেকৈ মুখত ক'লা কাপোৰ বান্ধি বিধানসভাৰ মজিয়াত প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰি বিধানসভাৰ পৰা ওলাই আহিছোঁ। मिथिखागौ जोंहानि कनजिताया न'आव फैबाय होननानै बियो कयेकटा भिडिअबो शेयार खालामदोंमोन ना, आं संसारखौ मोजाङैनो जाफिनसै मानोसै होननानै। ओमफ्राय दा आंबो एसे गुवाहाटिनिफ्राय मैया साननै जाबाय सफैनाया न'आवहाय, माने देहाबो एसे गाज्रि जोंहा एकदम माबा उदैयावहाय माबा बेमार मोनसे मोनदों आरोखि, बेनि प्रब्लेमनि थाखाय आं दा ओंखारनो हाया। ओमफ्राय दा मैयाहाय आङो माने कनजिताखौ बुंदोंमोन नों नैबे नाम्बारखौ मानो ब्लक खालामनानै डिलिट खालामा, मानो फन हरबाय थायो बेलाय। ओमफ्राय आरो बुंबावदोंमोन आं नों एथ' 12-13 दिन जाफैबाय नोङो मुम्बाइनिफ्राय न'आव फैनाया, क'क्राझारनि माल बुस्थुखौलाय नों मानोथो लायदिया होननाय। बे बाथ्रा बुंनायावनो कनजिताया मा गोसो जालायखो हारसिंनो मोना बेलासियाव नुनो मोनलायना होननानै फिसाला सानैखौ लानानै ब्लक थांबाय। ओमफ्राय बिदिनो 7:30 आं कल खालामबाय, बुंबाय बे आं भिडिअ आपल'ड होगोरनि स्पन्सारनि, ओमफ्राय दा थांगोन आं मुलि लानानै। नेयोसो गैया गैथाया दासिमबो गैया नै। ओमफ्राय दा जोंना गामिनि रायजो राजा समाज बिथांमोना आंखौ फैदों होननानै बिनि माने सावरायनो होननानै माबादोंमोन होननानै लेंहरदोंमोन। ओमफ्राय दा बिसोर खोनाबाय कनजिताया न'आव गैया होननानै। दा दाख्लैहाय कनजिताजों खनसे सावरायखाबायमोन नामानो, मारै सावरायदों आंथ' मोजां मोनथिजोबला। जिखुनु खेब बुंदों बिदिथ' जानो मोनामोन, मानोबा बिदि थांनो मोनांगौ, नांलायबाबो खमलायबाबो सानैनि गेजेराव मोनसे फेस्ला लागोन, बिनि उनावसो बे ओंखारो मोनगोन, नोंसोर गारलायो ना मालायो बेबायदि आरोखि। आं अलरेडि मिन्थिखागौ कनजिता फैनायनि मेन काहानियानो बेनो, बे न'आव फैनानै गावनि माखासे डकुमेन्टस अरिजिनेलफोर दंमोन, बे डकुमेन्टसफोरखौ लांनो आरो ओरै कयेकटा बुस्थु दंमोन ना, बेखौ लांनो होननानैसो फैखादों बे मुम्बाइनिफ्राय। बे आंजों थानो होननानै फैखायाखै, बेनिखायनो बे क'क्राझारनि रुमखौबो नागारखायाखै। दा बेनो, नोंथांमोना कमेन्टआव मा बुंहरदो गोसो बुंहरदो, सोरबा गाज्रि होनगोन, सोरबा मोजां होनगोन। दा जोंना मेन डेट थारिकआ दिनै दाबाय आरोखि। समाजनि रायजो राजा बिथांमोना कनजिताजोंबो रायज्लायहरखाबाय। नै आं सिथाफोरखौ दासो खोन्थादों, आंनाव फैनो नागिरदोंमोन, दा माने गावसोर रायज्लायहरखाबाय, बादा होबाय। दा शुक्रबार बा सुनिबाराव बेखौ लिंहरदों नैबेनि, ओमफ्राय रबिबारावहाय जोंना मेन मिटिङा जागोन आरोखि। आं नोंथांमोननो रबिबारनि मिटिंखौहाय दिन्थिनानै होगोन आरोखि, कनजिताया मा बुङो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मिन्थिदों बिथाङाहाय मा फोरमायखो आरो मा बुंखो, जे बिथाङाहाय एसेम्बलि हाउसनिफ्राय मानो बाहेरायाव फैनांगौ जाखो आरो मानो बाहेरायाव दैथाय जानांगौ जाखो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला दिनै आरो सानसेनिल' आरो खौरां गेजेरजों मोनदों जे दिनै सानसेनि थाखायल' बिथांखौहाय
एसेम्बलि हाउसनिफ्राय बाहेरायाव दैथायहरदों। बेराफारसेथिं जिथु कनजिता बसुमतारी जे बिथांखौहाय न'निफ्राय फिन खारफिननायनि मोनसे जिथु खौरां, बेराफारसेथिं जिथु कनजिता बसुमतारीनि गावनि जिथु पेजाव नायोब्ला बिथाङाहाय क'क्राझाराव दंहैयो होननानै मोनसे जोङो भिडिअ पस्टनि गेजेरजों नुदों आरो बेराफारसेथिं बिथांनिनो फिसायानो खारबाय होननानै फोरमायनाय जों नुनो मोनदों। बेखौहाय उननि समावहाय मिथिगोन। बिथाङाहाय मिटिं जानायबो खायसे खोथा फोरमायदों।